तिल्लानि कालपें बुलाई गामिनि नयन जमातिया 1997 बिसिआव इन्डियान आर्मी जयनिं खालामनानै जम्मू काश्मीराव थांनाय 2004 बिसिनि 5 तारिख जानुवारि सालमारिव बलंनि बरक बाय चबा खालायखानिव लांमा चौई थांखा नयन जमातियानि दिनै नयन जमातिया आर्मी थै थांजानायनि नग नुखुनि बरक बाय थाङै मालायखा आगरतलानि रोटी बैंड फाउंडेशननि एनजीओ रक नयन जमातियानि मा फारक बाय मालाई खाकचां रेनानि बागै एनजीओ टीम रक नयन जमातियानि मांगलिव खुम्बलायखा ताई नयन जमातियानि बुमा बुफारक न बहायनो चामुं चाकती रक रिसारक याफार लायखा borok pe bo yapalaika noyan jamatia ni photo cover plate snamui nukhuni borokno yapalaiki borom rumani mangpli kasai phaika chini mangpli o tini जों काइपिमब्लायो मा फाइमानि कारन केने जों अरो काइपिमब्लायो खरकसा सिनि सिफाइ बारो आसाम रेजिमेन्टनि काइसा जेनेकेवो काइसा जुद्दु उग्रपन्थि बा जुद्दुर लाइवे काइसा सिनि नयन जमातिया वो थै थांमानि बाङै हानि बाङै जों उ खबर पैला मा याफानो जों सिनि एनजीओ सं दिनि हठात खायि खबर मा मानि बाङै कि लावबो दिनै हाके खरकसा नयन जमातिया बो काइसा सैनिक जों जेनेके वो उग्रपन्थि बा जुद्दुर लाइवे वो काइसा थैलेंगे सिनि एनजीओ रुटी बैंक फाउन्डेशन बरनि काइसा कम्पानी बर काइसा सिवै बो दिनै बरनि लगेखा आं उ कापिमब्लायो मा सक फाइला एखाने आं बरनो सामुसुबो जे दिनै जों बरनि परिबार बायबो जों कन्टेक्ट खायखा जों क्लियार मामानि परे जों बरकनो बरक फायदि हुनै जोंबो दिनै सक फाइलायखा जुदि बरक ना हमानि इनके जों फाइमै आंनाय हायने ओंखायनो हानिबाङैनो जों दिनै बनि बुमा फानोबो जों दिनै हामबाय मारो दाय दिनै बुमानोबो हामबाय मारो दिनै बोसा थैफायफानो दिनै बुमा बुफा दाय बनि गुसुको फाले तङोबा जों दिनै बरकनि मोखां नायै बा बरक नफानो जों पैला जों शान्ति रफायमे बा दिनै सिनि एनजीओ दिनै ताक जरा फानो बरकनो थाङै बरकनि परिबार बाय मालायै दिनै एनजीओ नि थ्रु बरकनो काइसा शान्ति रवानि बाङै दिनै ओ कापिमब्लायो दिनै फाइजाक ओ थैनायने परिबार खालायजाक दे ना सिखलाखौ दे ना काइसा दे बमाहाय उ थैनाय हेंखेनो काइसा सिखला बो हेंखेनो 1997 बो जइन रयखा आर्मी वो बनि परे हेंखेनो 2004 जानुवारि 5 तारिख को बो डेड बडी अरनो सफायखा हेंखेनो हाफ्रोनि सिमि हेंखेनो जों समय रमाया हाय दङबा जों दिनै जे समय मा माने जोंबो दिनै समयले माहाबा जों दिनै सोंते दिनै अर जागाव काबिमब्लायो सफायै दिनै जों बरंनि परिबार राय मालायै जों बनो खु बारसा फानो बगलायसिनाय हुनै जों दिनै खु बारसा बगलायै दिनै जतनि दिनै बुथु खायै बनि ताखुक बुखुक बुसा बुसुक जतनि दिनै खु बगलाय जाफिखा ननि एनजीओ नि ngै अबाहाय जे सिपाइ खायनाय अबाहाय जे बुथार जागमारक जेमन आर्मी एक्स गोबां माहाय मुतय देबा नि बिएसएफ नि माने फादार हास्तेरगो जुद्ध नांलायै थैबै फाइमानि नुखुंरग नुग्लायो मांगथे सफायमानि रक अबाय जागा नुखुंरग थाङै नुखुंनि बरबाय मालायबाय दे अमहाय ननि याब्रिसानाय अबाय ननि नाहारमु यस सत्य কথা जों जे जागावो जे एक्स जारा आर्मी जारा खायगु जे बायरेव थांगै जे हानि बाङै जे जुद्ध लाइफैनाय जों बरकनि जागावनो जों थांगै जिनि एनजीओ टीम बरकनोबो जों हेल्प खाय दङ ता चुबाय दङ जे जागावो जों खबर मावो जों अरनो थांगै बरक बाय जों मालायै जे सिनि एनजीओ जे सुकमाथै बरकनो जों खालायनो दङ नासिक मुंताम गुबुननि बदलक त गुबुननि संगठन एबा एनजीओ रक त माहाय भिजिट खालायमानि एबा नुखुनि बरक बाय मालायमानि नुकजाय नंखे तांगै अबहाय अमहाय याब्रिवा सेना नाहार मुंताम नरनि शर्ट जों हेंकेने समाज सेवा जों जे जागावनो जों जे सुख सक मायाहाय जे अमहाय काका कुकु दुखी जागाव जों सुखी रयनि बनि बाङैनो जों सुखी रवानि बाङैनो जों अमहाय सामु खायमा दं अमनि सिनि समाज सेवा बक अर जतो फायनाय आं निनि चेनेलनि माद्द अर जे फायनाय रंनो जतोनो हामबाय ताइसिनि एनजीओ टीम आगरतलानि जे फायनाय रक बरनो हायबानि धन्यबाद जानांगो तमाने बरक हाचालनि फायै चिनि कापिमब्लायो फायै चिनि एनजीओ टीम
এমন যে বথা করা খাইবে বরক চিনি খুবার সব বড় বড় ফাইমিনি বাঙ্গুই বরক নম্বর কুটি কুটি ধন্যবাদ মারো হামবাই বারো তাবক চিনি নয়ন জমাতিনি বাবা অমূল্য জমাতিয়া তাই বুমানি বুমুং হিংखेनो মতি জমাতিয়া বরকबो जों फाइमै खुसि इंजाबै बरकबो निरक फाइजाय खुं बारसाबानो बबो बगजा सिनाय हनै बबो दिनै खुसि खुसि हायहानो ताइबेसा बबो खुं बग फिजाखा 지금 진이 이렇다라 뭐 우니셔 사단어 보여 뭐 자기는 좋은 카이자 아니 바토 जम्मू काश्मीर इंडियन आर्मी ना 야 아니 지금 몽따 몽커몽 너연 जमातिया बिनि बयस आफ्रा बोसोराव ना बिनि उमर 서로 버전이 이렇게 근거니 보내고 뭐라 동태는 뭐니 사키리 응동파 그리고 사키리 뭐니 빨리 뭐 고스 빨리야 해고 뭐 사버서 뭐 사키리 막 가졌지 그리고 뭐니 뭐 그거 본티라고 뭐 함랑 라이 뭐 그자카 뭐 지금 mà họ là sớm mới mà ta khỏa người bỏ đôi phải mấy lẻ sắp tới cái gì sắp tới gì để bỏ sắp tới cái sắp tới gì thì nhớ đó sắp tới chắc min mang cái thầy bỏ mang cái thứ đó sắp tới chắc abra masing deh nas mahai masing jorawo Januari 2004 ni Januari mas ya Januari tahun Januari mas ya Januari 5 tarik buat bo Hilang kayak bo kuah ni dah cakap melia kuasa ni 12 tarik sok juga 12 tarik masih sok aja sih Sabtu gue sok aja sih 5 tarik thai mani si 12 tarik sok kah kuah ni phải melia ta Sabtu lai dok sok le melia ba aja bo asuk duggal ha mana le sok melia bo Jadi sini kaitannya masang kelai Jakarta, tapi baru kayu Jakarta, kayu, lebanon, baru ni, ni orang mau kaita, baru kaita, tapi sini ni orang masang kaita, gitu, kayu, bapak itu serada sampai kayu, kayu ni, lebanon tak masang kayu. Noni sajalan ni mungtam kamu? Noyan, moto family kaje ko, poribar kaje ko, na cikla na, cikla jar thai mani. Lebanon পরিবার বা সংসার সাথে খাইয়া খো কে যাব 7 বছর খাইয়া খবা 7 বছর খাইমা আফর বাবো বহি না যাইয়া খো বহি গেই থাই যাব তেজালা দেব বনি ব বাদে ফাই ব পেনশনরাও ব বিহে মাসা মামা তানো আনি আর সাগো রয় জাখা কে ববাই mana kisah masalah, mana zagu sih hati tanggal jadi, itu tak berarti musuh bosor. Yang nak hode? Musuh bosor lah. Tak kalau sudah. Sar, ke 20 bosor. 20 bosor kalah. Ke 20 bosor pore, ini aku telah ni, foundation NGO baru kayu, jangan mau jauh kayu kah. Kung kaisa pa baru buang pa lukon nang tong mani ay baru luko no kakao ni hone sing no baru muito khai khai ka cái sing du khatong lai ja kha baru du kung doto sing bong lai ja kha cái khatong goi sini